वेलकाम बैक टू माय चैनल आशा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेलासिनिफ्रायसो स्टार्ट खालामनाय जाबाय मानोखि ना गरमनि जुनैनो जेबो भिडिअखौनो बानायनो गोसो जायाखै आङो गिदिर उन्दै बयबो असह्य जाजोब्बाय ना गरमनि जुनैनो दासो नै बेलासिनानै एसे अखा हानो नागिरनाय बायदि जादों हाथारथोंसैल' सानथारबाय आङो एसे टेरेसआवसो दंफैयो आं नै दा बिराद मोजां बार खोलो खोलो बार नांदों आरो दिनैसो बिदि बार मोनबाय खोमा सानसे मोनलायथारबाय तो लोगोफोर बिदिबा वीडियो को स्टार्ट खालामनोसै अभी मैं टेरेस पे हूँ और बहुत अच्छी हवा चल रही है कुछ ज़्यादा ही गर्मी था ना इन दिनों तो आज बहुत अच्छा लग रहा है कम से कम आज बारिश तो हो जाओ इरिटेट हो गया है सब गर्मी की वजह से है ना दोस्तों भगवान करे आज बारिश हो जाए तो देखते जाइए मेरे वीडियो को बिराद बार नांदों नै जा मोजां मोनलायथारबाय गुसुनो सोर भगवान अखा हाबा हामथारसिगौ जा बार बारखाबाय गरमनि जुनैनो भिडिअखौनो बानायनो बायो एखेबारे बे फांब्रै फांबा भिन्दिखौनो जोंहा जाख'नो हाया लोगोफोर बेनो थैयो जोंनो थ' मेसें बोथोराथ' हाबजेनबायानो होनजाबाय थ' बेखायनो आलु गायनो थाखाय मेसेंनि मैगं गायनो थाखाय लाहार फाहार आरोना एफा एनै फोसाबजेनबाय दिनैनिफ्राय हाग्राफोरखौ दानस्रांनायजों लोगोसे मैथा बांगालखौबो दानफायखासिगोन होननानै ओंखायनो मैथा बांगालखौनो ओंख्रि संनोसां दिनैनि मोनायाव होननानै खाबाय आरो आङो माने आं खांख्राइबो लाबोनानै दोनखादोंमोन नालाय थ' बेखायनो मैथा बांगालजों खांख्राइजों संनोसै साननानै खाखाबाय आङो दा मोनाद्रायबाबो जारला जागोन आरो अखाबो हायो ना मायो नोंहा सौलायनो नागिरला बिफाङा थुंगालि मा थांदिया आथि खाथि खाथि थाबाय थायो बियो डिस्टार्बनो फैदा सोना फैदा इनो फैदो फै खाखांबाय लोगोफोर मैथा बांगाल खानानै जोनाय मोनजोबनानै दुगैनानै लाग्रोबाय आङो ओमफ्राय नै दा खांख्राइ सायगासिनो थ' रेडि खालामनानै लाग्रोखानोसै आरो सान्दुं नांनायफ्रा एसे खारथोंसै ना अभार गरमजों जाबजों आंथ' जाया दिनै लोगोफोर खिन्थु आंहा गाबोन जानो थाखाय दोननानै लानोसै मा खांख्राइ होनामोनथाय दहाय फानग्राया खांख्राइ जामिनिथ' नङा बियो खांख्राइ राजा ना मा होनामोनथाय गोसोआवनो गैबावला आङो सोर गोथाव मोनो लोगोफोर खांख्राइखौ आंनो कमेन्टआव खिन्थाहरदो सम सम जानांगौ बेखौ मानसिफ्रा गोदोनि मानसिफ्रा खामब्रेंगाजोंबो जालायोना आमाय मोननाया थिग जायो होननानैहाय ओमफ्राय मैथा बांगालजोंबो सौहराव संनोसै आं बेखौ
आं बारा थाव जाया होनखायो लोगोफोर नोंसोरखौ थ' मैथा बांगालखौ आङो ओरैनो बे खांख्राइनि उखुन्दा थावआवनो होसनबाय आरोना दाना होसनसै खांख्राइखौ खनसेनो मोननायनि होखाबाय आङो गोदौहाबथारथोंसै जा मोजां गोदौखाबाय गोदौहाबथारथोंसै आरोबाव ओंख्रिफोरखौ गोबाव गोदौ होबासो गोथाव मोननाय मोनोना बेखायनो आंबो बिराद गोबाव गोदौ हाबहोबाय आरो फाइनालि आंना ओंख्रिया मोनबाय बिराद गोबाव रुहाबखाबाय आङो थ' दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट